खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि प्राइम 24 हेडलाइन नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दायो आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय संकं तिनालि। बे संकं तिनालिनि मोनसे बे हाथाय जानाय सनिबार जाहाथे बाजार जायो दैलि बाजार बे टाउनखौ पश्चिम जुनाय मण्डल कमिटिनि जाहाथे बिजेपि मावथि बिथांमोना दिनै स्वच्छ भारत अभियानखौ बिथांमोना नैबे संकं जिहेतु सेन्टार बे संकं सेन्टारनि गासैबो जाब्राफोरखौ बिथांमोना स्वच्छ भारत अभियान हाबाफारियाव बिथांमोना जिहेतु दिनै बे खामानिखौ मावफुंबाय थादों। दिनै बे हाबाफारियाव बिथांमोननिनो पश्चिम जुनाय मण्डल कमिटिनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना दिनै बे हाबाफारिखौ बेरेफुंजानि जिहेतु स्वच्छ भारत अभियानखौ बिथांमोना नैबे जोंनि भिडिअनि गेजेरजों बिथांमोननि जिहेतु हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो मुस्रि मदाराम बसुमतारी बिथांखौ जिहेतु बे हाबाफारिनि सायाव दिन्थिफुंनो थाखाय आं गुरै खावलायबाय। बिथांमोननि जिहेतु स्वच्छता दिनै बुहुमखौ मोजां साखोन सिखोन लाखिनो थाखाय बिजेपिनि जिहेतु नियम निति जिहेतु स्वच्छ भारत अभियान नरेन्द्र मदिनि बिथोन बायदि बिथांमोना बिजेपिनि आदर्श नेम खान्थिखौ लानानै दिनै रोजा रोजा सुबुंफ्रा दिनै बे बुहुमनि जिहेतु दाखोर दालाखौ जिहेतु साखोन सिखोन खालामनो थाखाय जिहेतु पश्चिम जुनाय मण्डल कमिटिनि साफ्रोमबो बिजेपिनि जिहेतु सोद्रोमाफ्रा बिथांमोना दिनै गावसोरनो गावसिनि जिहेतु देहाजों मोदोमजों बिथांमोना नांनानै बे जोंनि संकं तिनालिनि जिहेतु दैलि बाजार दैलि मार्केट बे मार्केटखौ बिथांमोना साफाय अभियानाव बिथांमोना बे दा खामानिखौ मावबाय दङ। आरो दिनै भिडिअनि गेजेरजों जोङो बिथांमोननि जिहेतु नियम निति बे आदर्श जिहेतु बिजेपि सरकारा जे मुलुगखौ साखोन सिखोन लाखिनायाव जिहेतु माबायदि जोंनि थाखाय गोनांथि बे गोनांथिखौ दिनै बिथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुगोन। आरो बिथांमोननि जिहेतु देहायै मोदोमै नांनाय बे साफ्रोमबो बिजेपि कर्मचारि बिथांमोननि जिहेतु गोसो गुदुं जे मुलुगखौ साखोन सिखोन लाखिनायाव साफ्रोमबो बेक्तिनि जिहेतु दायित्व दं होननानै बिथांमोना गावसोरनो गुबुनखौ लागायाबासिनो गावसोरनि देहाजों मोदोमजों बिथांमोना बे खामानिखौ हाबाफारिखौ मावबाय थादों। नै जोङो बिथांमोननि बेनारनि गेजेराव जों दिन्थिफुंनि जे बिथांमोना बेनारनि गेजेरजों जों दिन्थिफुंगोन स्वच्छ भारत अभियाननि जिहेतु सावगारि बे सावगारिखौ लानानै बिथांमोना बे ओनसोलाव जोंनि बे संकं तिनालि दैलि बाजारखौ साखोन सिखोन खालामनायाव नांथाबनानै दङ। दिनै बिजेपि कर्मचारि बिथांमोना गावसोरनि देहायै मोदोमै नांनाय जिहेतु हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ जोंनि भिडिअनि गेजेरजों जोङो दिन्थिफुंलांबाय थागोन। बिथांमोननि जिहेतु मावनाय बेयाव गावसोरनो कर्मचारि हिसाबै बिजेपिनि कर्मचारि हिसाबै गावसोरनो गावसोरनि देहाजों मोदोमजों बिथांमोना बे मोनफ्रोमबो नैबे दायो संकं पन्सायतनि सिङाव थानाय मोनसे संकं तिनालि होननाय मोनसे मार्केट बे मार्केटखौ बिथांमोना साखोन सिखोन खालामनायाव गोसो होथाबबाय थादों। दायो जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों बिथांमोननि जिहेतु मावनाय बिथांमोननि जिहेतु मुलुगखौ साफा खालामनायाव साखोन सिखोन खालामनायाव बिथांमोना गोसो होथाबदों बेखौ निस्सय नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुदों। गिबियावनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो दिन्थिफुंनो नागिरगोन जिहेतु पश्चिम जुनाय मण्डल कमिटिनि साफ्रोमबो मावथि बिथांमोना दिनै बे हाबाफारियाव लैहोर लैहोर बाहागो लाफैदों। दायो नैबे ओनसोलाव बिथांमोना जिहेतु मोनफ्रोमबो बेबायदि सेन्टार बा गामि गासैबो ओनसोलखौनो बिथांमोना साखोन सिखोन खालामनो थाखाय बिथांमोना नैबेयाव ओंखारबोदों। दायो जोङो पश्चिम जुनाय मण्डल कमिटिनि सासे बिथांनाव सोंना लागोन बे हाबाफारिखौ माबायदि सिद्धान्त लानानै बिथांमोना जिहेतु बे हाबाफारिखौ मावनो गोनां जाखो। निस्सय जोङो साफ्रोमबो बेक्तिनिफ्राय जों मिथिना लागोन जे बिथांमोननि जिहेतु हाबाफारि बिथांमोननि मावनाय बे मावनायखौ जोङो दिन्थिफुंनो नाजाबाय थागोन। दायो जोङो संकं तिनालिनि जिहेतु बाजार कमिटिनि जिहेतु जोंनि संकं ओनसोलाव गोबां जोंनाव दाखोर दाला दंमोन बायदि गेसाव गोफोन दंमोन बिथांमोना नैबेखौ नोजोर बोनानै बे ओनसोलनि जिहेतु साखोन सिखोननि एबा मुलुगनि मोजांनि थाखाय बिथांमोना नैबे हाबाफारिखौ दिनै लादों। बेयो जोबोरैनो बाख्नायथाव आरो जोबोरैनो गोजोनथाव। जिहेतु बे हाबाफारिफोरनि सायाव जोङो नंगौ थारैनो जोङो ओनसोलफोरखौ एबा रायजो राजाफ्रा बेबायदि साखोन सिखोन थायोब्ला दिनै नरेन्द्र मदिनि बोसोन एबा नरेन्द्र मदिनि थांखि स्वच्छ भारत अभियाननि थाखाय बिथांमोनखौ
साफ्रोमबो बिजेपिनि कर्मचारिफोरखौ बेबायदि बिथोनजों बिथांमोनखौ मावनो थिनदों आरो बिथांमोना बिथांनि बोसोन एबा बिथांनि थांखिफोरखौ लानानैनो बिथांमोना दिनै संकं तिनालिनि जिहेथु दाखोर दाला गाज्रि गेसाव गोफोन बेफोरखौ बिथांमोना नोजोर बोनानै दिनै साखोन सिखोन खालामनायखौ जों नुनानै मोन्दों थारैनो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंगासिनो जे बे ओनसोलाव गोबां दाखोर दाला दंमोन नाथाय बे दाखोर दालाखौ साफ्रोम बिजेपिनि कर्मचारियाल' साखोन खालामनांगौ एबा साफा खालामनांगौ होननानै सानना थायोब्ला बे जोबोद गिदिर गोरोन्थि जागोन होननानै जों सानो बेनिखायनो बिथांमोननि जिहेतु नियम निति बे मुलुगनि मोजांनि थाखाय जिहेतु बिजेपि सरकारनि नियम निति आरो बिजेपि जुनाय मण्डल कमिटिनि जिहेतु दैदेनगिरि बिथांमोना लाइमोन दैदेनगिरि बिथांमोना गोसो होनानै जिहेतु साखोन सिखोन खालामनाया जोंनि प्रयोजन होननानै बिथांमोना नैबे संकं तिनालिनि जिहेतु दैलि मार्केट एबा बाजार बे बाजारखौ बिथांमोना साखोन सिखोन खालामबाय थानायखौ जों नुनानै मोन्दों थारैनो जोङो बिथांमोननिफ्राय मिथिना लानो बिथांमोननि जिहेतु बे थांखिया बेसे गोलाव आरो माबायदि थांखिजों बिथांमोना बे हाबाफारिफोरखौ मावफुंबाय थानो नागिरदों आरो बिथांमोननि गुबै उद्देश्यआ मा दिनै बिथांमोनखौ लैहोर लैहोर जोङो बे हाबाफारि एबा खामानिखौ मावनायखौ जों नुनो मोन्दों जोंनि केमेरामेन मदाराम बसुमतारी बिथांखौ जोङो दिन्थिफुंनो थाखाय बिथांमोननि खामानि मावनायनि सायाव दिन्थिफुंनो थाखाय जोङो नाजागोन आरो बिथांमोननिफ्राय जों मिन्थिना लानो नाजागोन जे बिथांमोना बे हाबाफारिखौ बेसेबां समनिफ्राय बेबायदि खामानिखौ मावबोबाय थादों बेनि थाखाय जोङो दा मिथिना लागोन স্যার আপোনালোকে সেইটো যিহেতু আজিৰ স্বচ্ছ ভাৰত অভিযান মিছনত কি কি উদ্দেশ্য লৈ আপোনালোকে সেইটো কাম আজি মহামানৱ মহাত্মা গান্ধীৰ জন্মদিন এই শুভ দিনটো গান্ধী জয়ন্তী হিচাপে প্ৰতি বছৰে পালন কৰা হয় আজি পশ্চিম জোনাই ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ উদ্যোগত আমি সংকল্পবদ্ধ হৈছোঁ সমূহ কাৰ্যকৰ্তা তথা সমাজৰ জ্ঞাতাৰ্থে আমি জনাব বিচাৰিছোঁ যে আজিৰ দিনটোৰ পৰা আমি এখন প্লাষ্টিক মুক্ত সমাজ গঢ়াৰ এটা লক্ষ্য স্থিৰ কৰিছোঁ আৰু আজিৰ পৰাই আমি যে স্বচ্ছতাৰে ভাগ কৰিব লাগে পৰিষ্কাৰ পৰিচ্ছন্নতা আমি অৱলম্বন কৰিব লাগে গোটেই কথাখিনি আমি আগত ৰাখি আজি গোটেই আমাৰ বিজেপি কাৰ্যকৰ্তাসকলে ওলাই আহিছে আৰু আজি সংকং তিনিআলি বজাৰত আমি স্বচ্ছ অভিযান পালন কৰিছোঁ আজি এই লেতেৰা জাবৰ জোঁথৰ এই সকল বস্তু আমি আজি ইয়াত চাফাই অভিযান কৰিছোঁ সেইটোৱে আৰু আজিৰ দিনত বহুত ধৰি বছৰ আপোনাৰ এই সংকং পঞ্চায়তখন এনেকুৱা বজাৰ হৈ আছিলে কিন্তু বহুত বছৰৰ পিছত আপোনালোকে আজি এইটো চাফা কৰি যে আপোনালোকে ৰাইজক কি মেছেজ দিব খোজে আমি ৰাইজক এইটোৱে মেছেজ দিব খুজিছোঁ যে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিয়ে এইটো এটা গান্ধীজীৰ সপোন আছিলে আৰু এই সপোনক প্ৰধানমন্ত্ৰীৰ নেতৃত্বত সমগ্ৰ দেশত বাস্তৱায়িত কৰাৰ এটা পৰিকল্পিত আমাৰ প্লানিং আছে লক্ষ্য আছে আৰু সেই লক্ষ্য আগত ৰাখিয়ে আজি সমাজক আমি বাৰ্তা দিব বিচাৰিছোঁ যে আমি উদ্যোগ লৈছোঁ আপোনালোকে সমাজে উদ্যোগ ল'ব লাগিব আমি পৰিষ্কাৰ পৰিচ্ছন্নতাৰে এই সমাজত ভাগ কৰি এটা স্বচ্ছ নিকা এটা সমাজ ব্যৱস্থা গঢ়ি তুলিব লাগিব তেনেধৰণৰ যদি আমি চাফাই অভিযানটো কৰি থাকিলে আমাৰ কি উন্নতি হ'ব পাৰে আপুনি আমি বহুত উন্নতিটো মানে কি আমি যদি নিজে স্বচ্ছতাৰে থাকোঁ আমি চাফাকৈ থাকোঁ পৰিষ্কাৰকৈ থাকোঁ তেতিয়াহ'লে আমি বিভিন্ন ধৰণৰ ৰোগমুক্ত হওঁ বেমাৰৰ পৰা আমি হাত সাৰি থাকিব পাৰোঁ আৰু নিজৰ মনটো এটা ভাল লাগি থাকে সেইটোৱে আমাৰ লক্ষ্য আমি স্বচ্ছতা থাকিব লাগে আৰু মহাত্মা গান্ধীৰ সপোন এইটোৱে আছিল আৰু এনেকুৱা বিজেপিয়ে মাত্ৰ এইটো কাম কৰিব লাগে বুলি আপোনালোকে ভাবে নেকি তেনেকৈ আমি নাভাবোঁ আমি বিজেপি উদ্যোগে লৈছোঁ এইটো আমি সকলো সমাজে প্ৰতিজন ব্যক্তিৰে দায়িত্ব আৰু প্ৰতিজন ব্যক্তিয়ে এইটো লক্ষ্য ল'ব লাগিব প্ৰতিজন ব্যক্তিয়ে সেইটো উদ্দেশ্য আগত ৰাখি পৰিষ্কাৰ পৰিচ্ছন্নতা অৱলম্বন কৰিব লাগিব এইখিনিতে আমি গম পালোঁ যে সেইবোৰ তেনেধৰণৰ কামবোৰ আমি সকলোকে দায়িত্ব আছে বুলি তেখেতলোকে জনালে নিশ্চয় প্ৰয়োজন যিহেতু তেনেধৰণৰ কামবোৰ আমি সকলো ব্যক্তিয়ে যাতে স্বচ্ছতাৰে আমি এইবোৰ কাম আগবাঢ়ি যাব লাগে বুলি তেখেতলোকৰ পৰা আমি গম পালোঁ নিশ্চয় गोजोननाय थाबाय आरो बिथांमोननिफ्रायनो जोङो गोबां मिथिना मोनगोन आरो गोबां जोङो मिथिना लानो थाखाय सानगोन दिनै संकं तिनालि गामिया बा बे बाजारा गोबां बोसोरनि मोनसे सेन्टार बेबायदि हाबाफारिखौ जोङो नुनानै मोनाखैमोन दिनै बिजेपिनि दैदेननायाव बिजेपिनि जनाय मण्डल बिजेपिनि दैदेननायाव गोबां मोनसे आदर्श एबा साब सिखोन हाबाफारिखौ बिथांमोना लादों निश्चय बियो जोंनि गासैनिबो गनायथावना हाबाफारि होननानै जों बुंना लानो हागोन दिनै दखान बायदि खाथियाव दाखोर दाला दंमोन नाथाय बिथांमोना बेबायदि हाबाफारिखौ गावनो मोजाङै मावनायखौ नुवाखै बिथांमोननि जिहेतु दरजा मोखाङाव जोङो गोबां लेथ्राफोर जोङो दाखोर दाला नुनो मोन्दों निश्चय दिनै बिजेपि जुनाय मण्डल बिजेपि कर्मकर्ता बिथांमोना बेबायदि गाज्रिखौ नुनायनो बानायनि गेजेरजों बा गाज्रि थानाया जोंनि थाखाय मोजां नङा हिसाबै बिथांमोना साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिखौ बा जोंनि गेजेराव बिथांमोना दिन्थिफुंदों जे बेबायदि साखोन सिखोनखौ जोङो साफ्रोमबो व्यक्तिया जिहेतु दरजा मोखां बा गामि बेफोरबायदियाव जिहेतु साखोन सिखोन खालामनांगौ होननानै बिथांमोना फोरमायदों दिनै जोङो बेबायदि लेथ्रा लेथ्रि थानाय
जाहोनखौ स्वच्छता खालामनायनि गेजेरजों बिजेपिनि जिहेतु मोनसे हाबाफारि हिसाबै स्वच्छ भारत अभियान बे अभियान मिशनखौ जुनाय मण्डल कमिटिनि साफ्रोमबो गियानि एबा दैदेनगिरि बिथांमोना जिहेतु बेबायदि हाबाफारिखौ लाबोबाय दङ आरो बे हाबाफारिनि जिहेतु मावनाय हाबाफारिखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बार दिन्थिबाय थादों बिथांमोना लैहोर लैहोर फुङावनो फैनानै बे हाबाफारिखौ मावफुंदों आरो मावनायखौ जोबोद गोजोनथाव होननानै जों सानना लानांगोन जे बिथांमोननि जिहेतु खामानि मावनाय बे ओनसोलखौ साफा खालामनाय साफ्रोमबो व्यक्तिनो जे बेखिनियावनो जों सासे जोंनि संकं ओनसोलनि सासे बिखेक दादारफ्रा अलप জানি লোৱাটো আমি প্ৰয়োজন বুলি ভাবিছোঁ আপুনি এজন जिहेतु बिथांमोननिफ्राय जों मिथिनो लागोन बिथांमोना जिहेतु बे हाबाफारियाव बबेनिफ्राय बाहागो लादों बेनि सायाव जों एसे मिथिना लानो थाखाय नाजागोन बिथांमोननि जे बे जा मदाराम बसुमतारी बिथाङा दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय बे ओनसोला बेसेबां जाबोर जालामोन बे जाबोर जालाखौ बिथांमोना दिनै साखोन सिखोन खालामदों आरो मदद होदों जिहेतु जोंनि संकं ओनसोलखौ बे संकं मार्केटआ बयनिबो मोनसे बियो जोंनि फुं मोना बेयावनो जोङो बाजार खालामफैयो आरो बेयावनो जोंनि थांना थानायनि नियम खान्थि थांना थानायनि जानायनि बा जिहेतु सोलिनो थाखाय जिउ खुंनो थाखाय साफ्रोमबो जोंनि संकं ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेयाव बाजार खालामफैयो आरो दैलि बाजार खालामफैयो बेखौ बयबो मिथिगौ थारैनो बेबायदि जिहेतु जोंनि बाजारफ्रा जिहेतु साखोन सिखोन थानांगौ एबा साखोन सिखोन लाखिनाया जोंनि साफ्रोमबो व्यक्तिनि गोनांथि होननानै बिथांमोना बे हाबाफारिखौ मावबाय दं आरो बिथांमोननि मावनायनि गेजेरजों जों बयबो मिथिगौ हयतो साखोन सिखोन थायोब्ला जोंनि देहा एबा जोंनि जिहेतु थासारि बे थासारिया सिखोन जागोन आरो स्वच्छ भारत अभियान मिशना बिथांमोननि थाखाय साफ्रोमबो जोंनि व्यक्तिफोरनि थाखाय गोनांथि होननानै जों सानना लायो बिथांमोननि जिहेतु गावनि नाजानायजों बिथांमोना बे संकं तिनालि जिहेतु बाजार मार्केट प्लेसखौ दिनै जोबस्रांजोब्बाय बेसे समायना नुना मोनबाय जे नंगौ जोङो साखोन सिखोन थानाया जोंनि साफ्रोमबोनि गोनांथि बेनिखायनो दिनै बिजेपि जिहेतु जुनाय मण्डल बिजेपि जुब युथ मर्चानि जिहेतु साफ्रोमबो पश्चिम जुनाय मण्डल समितिनि साफ्रोमबो व्यक्तिया बे नांथाब नाजादाबनायनि गेजेरजों नैबे संकं तिनालिनि जिहेतु मार्केट बाजार बे बाजारा दिनै साखोन सिखोन समायना जों नुनो मोन्दों थारैनो दिनै बे गोबां लेथ्रामोन थारैनो नैबे मदाराम बसुमतारी बिथांखौ नैबे दाखोरखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय তেনেধৰণৰ বহুতে আমাৰ সংকং যেটো বাজাৰ মাৰ্কেট আছিল মাৰ্কেটটো বহুত এটি মানে দেখিবলৈ বেয়া এটা জাবৰৰ মাজত মানে ভৰি আছিল তাৰ কাৰণে তেনেধৰণৰ যদি জুনাই মণ্ডল সমিতিৰ যেটো হ'ব সকলো কৰ্মকৰ্তা তেখেতলোকে যেটো আমাৰ সংকং গাঁও পঞ্চায়তৰ যেটো বজাৰ বে বজাৰ প্লেসটো হে তেখেতলোকে যে সাফ চিকন কৰি আছে নিশ্চয় আমি ভিডিঅ'ৰ মাজত আপোনালোকক দেখাবলৈ চেষ্টা কৰি আছো নিশ্চয় আমি তেনেধৰণৰ যদি লেটৰা পৰিবেশ যদি আমি ৰাখে তেতিয়া আমাৰ কাৰণে বহুতো এটি মানে বেয়া পৰিস্থিতিত আমি আহিব পাৰে ঠিক তেনেধৰণৰ বিজেপিৰ যেটো সিদ্ধান্ত বা বিজেপিৰ এটা স্বচ্ছ ভাৰত অভিযান নীতি এবা আদৰ্শটো আমাৰ মানৱ জাতিৰ কাৰণে বহুতো প্ৰয়োজন বুলি আমি জানিব পাৰে বা আমি ভাবি ল'ব পাৰে তাৰ কাৰণে পশ্চিম জনাই মণ্ডল সমিতিৰ সকলো কৰ্মকৰ্তা তেখেতলোকে নিজৰ দেহা দি নিজে আহি পেলাই সেই আদৰ্শবোৰ আমাৰ অঞ্চলবোৰত তেখেতলোকে দেখাবৰ খুজি আছে দেখাই আছে নিশ্চয় जोबोद गोजोनथाव बाथ्रा दिनै पश्चिम जुनाय मण्डल कमिटिनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना जेतु मदाराम बसुमतारी बिथांखौ दिन्थिफुंनो थाखाय जोङो खावलायगोन बेसे जाबोर जाथारजों बुंफबनाय बे जायगाया जेतु नायथावि जानानै दंमोन बिथांमोना दिनै गोबां बे जायगाखौ साफा खालामबाय साफा खालामनायाव जोङो नुना मोन्दों बिथांमोना गोसो होथाबनानै बे खामानिखौ मावदों बे जोङो दिनै बे हाबाफारियाव जोंबो बिथांमोननि जेतु मावनाय बे हाबाफारियाव बाहागो लानानै निश्चय जोंबो मिथिना मोन्दों बुजिनानै मोन्दों बिथांमोना निश्चय स्वच्छता बा बिजेपिनि नियमखौ एबा बिजेपिनि खामानिखौ बिथांमोना मानिनानै सोलिदों आरो निश्चय जोङो नुनो मोन्दों जेतु मार्केट प्लेसआ गोबां लेथ्रा जाबायमोन गादा गुदा जाबायमोन बे गादा गुदाखौ बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव दिन्थिफुंबाय थारैनो बेबायदि हाबाफारिखौ जोङो मोजाङै मोजां जिबायदि सम जोङो गावनि ओनसोलफोरखौ साखोन सिखोन लाखिनाया साफ्रोमबो व्यक्तिनि गोनांथि बेखौ पश्चिम जुनाय मण्डल कमिटिनि साफ्रोमबो
दैदेनगिरि आरो लोगोसे मावथि बिथांमोना बे हाबाफारिखौ जोंनि गेजेराव दिन्थिफुंबाय आरो जों भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंनो नाजादों बे ओनसोला जाबोर जाथोरजों बुंफबना दंमोन दिनै बिथांमोननि जिहेथु दान्दिसे सम होनायाव साबखोन सिखोनखौ जों नुनो मोनफिनबाय बिथांमोना निस्सय गोसो होनानै बे हाबाफारिखौ मावदों आरो थांखिखौ बेथो लादों नुनो मोनदों आरो दिन्थिफुंदों जे गोबां दाखोरनि गेजेराव जाय बिथांमोना गोसो होनानै खम सुबुंनि गेजेरजोंबाबो बिथांमोना नैबे ओनसोलखौ बे बाजारखौ साखोन सिखोन खालामबाय जोबोद बाख्नायथाव आरो बेबायदि हाबाफारिखौ जोङो साफ्रोमबो बेक्तिया लानांगौ होननानै जोंनि भिडिअनि गेजेरजों जोङो खावलायो आरो निस्सय नुनो मोनगोन जे दसे सम बिथांमोननि नांथाबनाय नाजानायनि गेजेरजों बे जायगाया बेसे समायना जाखो आरो बेसे समायना जों नुनो मोनखो बेखौ जोङो दिनै मिथिना मोनगोन जोङो नैबे बिथांमोननि जिथु हाबाफारि मावनाय समाव जोङो जोंनि गाव पन्सायत प्रेसिडेन्ट बिथाङा नुजाथिफैदों बिथांनिफ्रायबो जों मिथिना लानि बिथांमोननि हाबाफारिखौ बिथाङा बेसेबां गोजोननाय होयो आरो बिथाङा मा बुङो जे আজি পশ্চিম জোনাই মণ্ডল সমিতি বিজেপি কৰ্মকৰ্তা তেখেতলোকে সংকং মাৰ্কেটটো স্বচ্ছ ভাৰত অভিযান কৰাত আপুনি কিমান সন্তুষ্ট আৰু কেনে কি বুলি ক'ব পাৰে কি তেখেতক ধন্যবাদ দিব নমস্কাৰ জনাইছোঁ তো আমি খুব ধুনীয়া লাগিছে এতিয়া আমি যিখিনি বিজেপি কৰ্মীসকলে আমাৰ সংকং গাঁও পঞ্চায়তৰ এলেকাত বজাৰ এৰিয়াই হওক যিখিনি এৰিয়াখিনি আমি খুব ধুনীয়াকৈ চাফ চিকুণ কৰিছে তাৰ কাৰণে মই বিজেপি কৰ্মীসকলক মই ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আজি যিখিনি কৰ্মকৰ্তা যিসকল আহিছে খুব ধুনীয়া লাগিছে কাম কৰাটো ভাল লাগিছে এনেকৈ চবে দায়িত্ব আমাৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ বা সমাজ সেৱক হিচাপৰ তেখেতলোকক দায়িত্ব আছে বুলি ভাবে না নাভাবে এইটো চাফ চিকুণ যিহেতু কিবা কামটো সকলোৱে মানে একগোট হ'ব লাগে আৰু এই চাফ চিকুণতাটো চবৰ কাৰণে লাগে আৱশ্যক সকলোৰে কাৰণে গতিকে মই ভাবোঁ মানে এই অঞ্চলৰ কাৰণে চাফ চিকুণতাটো বজাই ৰাখিব লাগে আৰু সকলোৱে ওলাই অহাটো মই সকলোকে আহ্বান জনাইছোঁ थारैनो जों बिथांनिफ्रायबो मिथिना मोनबाय बे हाबाफारिया थारैनो बाख्नायजाथाव आरो गोजोनथाव होननानै बिथांनि जितु संकं गाव पन्सायतनि प्रेसिडेन्ट सुखुराम ब्रह्म बिथाङा जोंनि भिडिअनि गेजेरजों रायजो राजानि सिगाङाव फोरमायबाय बिथाङा जोबोद गोजोननाय मोन्दों पश्चिम जनाय मण्डल कमिटिनि बिजेपि कर्मकर्ताफोरनि सायाव रोजा रोजा धन्यबाद एबा रोजा रोजा साबायखर बावदों जोङो बिथांनि खुगानिफ्रायनो जों मिथिना मोनबाय आरो नायगिरि बिथांमोनाबो मिथिना मोनगोन जे बेबायदि हाबाफारिखौ बिथाङाबो साफ्रोमबो सुबुंनिनो गोनांथि एबा दायित्व दं होननानै बिबान दं होननानै बिथाङा जोंनि भिडिअनि गेजेरजों बुंथिनायखौ जों नुना मोनबाय गोजोननाय थाबाय दायो जोङो मदाराम बसुमतारीखौ दान्दिसे सम बे भिडिअ दिन्थिफुंनो बे जायगानि सायाव दिन्थिफुंनो थाखाय आं गुरै खावलायबाय दायो जिहेतु पश्चिम जनाय मण्डल कमिटिनि साफ्रोमबो मावथिफोरा दिनै संकं गाव पन्सायतनि जे अफिसनि साखाथियाव थानाय लांगोनाफोरखौ बिथांमोना साफा साखोन सिखोन खालामनो नागिरदों दायो जोङो दिन्थिफुंगोन जिहेतु संकं गाव पन्सायतनि जिहेतु पन्सायत अफिस बे अफिसनि साखाथियाव थानाय दाखोर जाबोरफोरखौ बिथांमोना साखोन सिखोन खालामनो थाखाय बे पन्सायत अफिसाव हाबफैदों निस्सय जोङो भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंगोन जे बिथांमोना नैबे मोनफ्रोमबो बे ओनसोलनि बे बाजार मार्केट प्लेसनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो खना खना हाबसोनानै बिथांमोना साफा खालामनो थाखाय नाजाबाय दङ साखोन सिखोन खालामनो थाखाय नाजाबाय दङ नैबे जोंनि संकं गाव पन्सायतनि पन्सायत अफिस बे अफिसखौबो जों दिन्थिफुंगोन नाथाय बिथांमोननि खना खनलाबो माखासे जाबोर जुथुरखौ बिथांमोना साखोन सिखोन खालामनो नाजादों निस्सय भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंगोन बिथांमोना नैयो जोबोद गरम बे गरमनि गेजेरावबो बिथांमोना नांथाब नाजाथाब बे संकं गासैबो बे संकं गिदिर मोनसे मार्केट प्लेसखौ बिथांमोना दान्दिसेनि समावनो बिथांमोननि नाजानाय नांथाबनायजों साखोन सिखोन खालामनायखौ जों नुनानै मोनबाय थारैनो बिजेपि जुनाय मण्डल कमिटिनि जे बिजेपिनि कर्मकर्ता बिथांमोना मावथि दिनै जों बे मावनायनि गेजेरजोंनो जोङो नुनो मोन्दों नैबे दाखोर दाला बिथांमोननि जिहेतु पन्सायतनि सिङाव जि एसे एनै दाखोर दाला दं बेखौबो बिथांमोना साखोन सिखोन खालामनायखौ जों नुनानै मोन्दों दायो जोङो बिथांमोननि जिथु मावनाय हाबाफारिखौ गोबाङैनो जों दिन्थिफुंबाय आरो जों हायोब्ला बा बिथांमोननि मावनाय हाबाफारिनि सिङाव जों एसे एनै जों मिथिबावगोन আজি যিহেতু এইবোৰ সাফাই অভিযানত যোগদান কৰি আপুনি কেনেকুৱা লাগিলে ভালে লাগিলে কিবা চাফ চিকুণকৈ থাকিলে বেমাৰ আজাৰো কম হয় সেইকাৰণে ক'ৰ পৰা আহিছে মই লামাজান বান্টো গাঁৱৰ পৰা আহিছোঁ নাম কি আছে আপোনাৰ নাম শ্ৰীমতী কুসুম বৰা বুলিয়ে ক'ব লাগে এতিয়া তেনেধৰণৰ কামবোৰ আমি কৰি থাকিব লাগে বুলি ভাবে নেকি আপুনি লাগে নিশ্চয় থাকিলে সকলোৱে ভাল বেমাৰ আজাৰো কম হয় সব ফালৰ পৰাই ভাল মানে আপুনি বিজেপিক কিমান ভাল পায় বহুতে ভাল পাওঁ এতিয়া কাৰ্যকৰ্তা হৈ এনেকৈ কাম কৰি যাম বুলি
আগবাঢ়ি ওলাই আহিছোঁ তেনেধৰণৰ কামবোৰত আপুনি কিমান যোগদান দিব বুলি ভাবে যিখিনি পাওঁ দিম আৰু ঠিক আছে गोजोननाय थाबाय साफ्रोमबो बिथांमोना बेबायदि हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों होननानै बिथांमोना गाव गावनि खुगानिफ्रायनो बुंनायखौ जों नुनो मोन्दों आरो बिथांमोननि जिहेतु हाबाफारिखौ फोजोबखांनायनि उनाव साफ्रोमबो व्यक्तिनि मोखां मोखां जोङो मिनि रंजा खुसिखौ नुनो मोन्दों जाहाथे बिथांमोना बेबायदि हाबाफारियाव जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गोजोननायखौ जों नुनो मोन्दों दिनै बेबायदि हाबाफारिया जाबाय थानांगौ आरो जाबाय थाथों होननानै बिथांमोना बे थांखिखौ लादों दिनैनि बे पश्चिम जुनाय मण्डल समितिनि जिहेतु हाबाफारियाव सासे जोंनि समाजखौ मोजां मोनग्रा समाज दैदेनगिरि सासे जोंनि गेजेराव आदा दंफैयो साफ्रोमबो व्यक्तिनि सिनाखिखा बा सिनायनाय जानायखा बे हाबाफारिखौ बे आदाया दिनैनि हाबाफारियाव दसे सम बाहागो लानानै माबायदि मोन्दों दिनैनि बे हारिनि बिफा महात्मा गान्धीनि 50 जोनोम सानाव दिनै पश्चिम जुनाय मण्डलनि युथ बिजेपिआ जा मोनसे स्वच्छ भारतनि खामानि मावदों बेयाव बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना भारत हादरा महात्मा गान्धीनि मोनसे सिमां दंमोन बुहुमाव भारत हादरखौ मोनसे साखोन सिखोन खालामनानै मुंदांखा खालामनाय बे लेखायनो दिनै युथ बिजेपिआ मोनसे हाबाफारि लादों बेयाव जोबोद गोजोननाय मोन्दों आसा खालामदों इयुन समावबो जोंनि बे भारत हादरा मोनसे साब सिखोन होनानै बुहुमाव सिनायथि जायो बेखौनो मिजिंथिदों आरो बे दिनै बे संकं तिनालिनि जिहेतु बाजार एरिया बे मैयाफोर दाख्लैबो जों नायनो एसे गाज्रि नुदोंमोन दिनै बे खामानिखौ मावखांनायनि उनाव माबायदि मोनसे साननाय फैदों जाहाथे दिनै माने रायजोनि जा मोनसे सांग्रांथि बे सांग्रांथियाव जोबोद गोजोननाय मोन्दों आसा खालामदों जोंनि बे संकं ओनसोलनि रायजो राजाबो सांग्रां जादों साब सिखोननि सायाव माने जोबोद सांग्रांथि लाबोदों आरो दिनैनि बे साब सिखोनखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेबायदि जों साब सिखोन थायोबा देहानि माबाफोर लाब जायो नामा जाहाथे जों बिदि साब सिखोन थायोबा जोंनि गावनि देहानि थाखायबो जोबोद मोजां मानो होनबा जोङो माखासे अक्सिजेन जाना थायो बे अक्सिजेना जोंनि बारहावायाव जुदि गोजोनै माने लानो हायोबा जोंनि साइस्थ'नि थाखाय बेमार आजारनिफ्राय जोङो जानगार जाना थानो हायो ओंखायनो जोंनो साब सिखोननि गोनांथि दङ थारैनो बे आदायाबो मोनसे मोजां मेसेज होबाय रायजोफोरनि गेजेराव दिनै साब सिखोन थानाया साफ्रोमबो व्यक्तिनि थाखाय देहानि लाब आरो गावनि नायनो एबा समायना ओनसोलखौ स्वच्छता लाखिनो थाखाय बेबायदि जिहेतु साखोन सिखोन थानाया साफ्रोमबो व्यक्तिनि थाखाय प्रयोजन बिथां आदाया जोंनि गेजेराव मोजाङै मोननैसो बिबुंथि होबाय थारैनो भिडिअनि गेजेरजों साफ्रोमबो व्यक्तिया बुजिना मोनगोन आरो हमदांना मोनगोन जे बेबायदि हाबाफारिखौ जों गावबा गावनि ओनसोलखौ गावबा गाव साब सिखोन लाखिनाया गोनांथि होननानै साफ्रोमबो बुंथिगिरिफोरनि खुगानिफ्राय जों मिथिना मोनबाय आरो भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंबाय बिथांमोना जोबोरैनो मोजां हाबाखौ मावदों आरो जोबोरैनो मोजां हाबा खामानि मावनायनि गेजेरजों बिथांमोना गोजोननाय लादों आरो दिनैनि भिडिअनि गेजेरजों जोङो पश्चिम जुनाय मण्डल कमिटिनि साफ्रोमबो व्यक्तिनि जिहेतु नांथाब नाजानायनि गेजेरजों दिनै संकं जिहेतु मार्केट प्लेसखौ मोनसे साखोन समायना नुनानै जोंबो गोजोननाय मोन्दों आरो साफ्रोमबो जोंनि बे प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनानै दिनैनि बे गान्धी जयन्ती जेने गान्धीनि जोनोम सानखौ लोब्बा लानानै पश्चिम जुनाय मण्डल कमिटिनि साफ्रोमबो मावथिफ्रा दिनै बे हाबाफारिखौ मावनायाव आरो मदद खालामनायाव जों बयबो गोजोननाय मोन्दों आरो बयबो गोजोननायखौ लानो हादों दिनै जोङो बेखिनिनि गेजेरजों जोङो खनलेयै प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों